गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बाथौ थानसालि गायसंबाय। चिरां जिल्लानि बाथौ गौथुमा आरज थावनिखौ मोनफुंनो हाबाय। चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा दुलिगाव सुन्दारियाव बाथौ धोरोमनि आरज खालायनो थाखाय आरज थावनिखौ लुफुंना लाबाय। आरज खालामनो थाखाय दिनै सिजौखौ गायसंना लायो। सिजौखौ गायसंना होयो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि निर्मल बसुमतारी बिथाङा। लोगो लोगो बाथौनि आरजखौ रोजाबना आफा बोराइ बाथौनाव बोर बियो। खावनै जानाय आसामनि जथुम्मा खुंनायखौ सोंखारिदों भेरगाव दखरा आसामनि आफादगिरि पवन ताती आरो गाहाय नेहाथारि सन्जय पुमिसा। भेरगाव आसा फरायसा आफादनि खौरांगिरि मेल। गोबाव बोसोरनि उनाव उन्दुहाबना थानाय भेरगावनि बारग' आसा दैदेनगिरि प्रान्त गवाला हानजाखौ सोंखारदों भेरगाव दखरा आसाया। प्रान्त गवाला आरो बिजय मुरारि हानजाखौ आदिबासि हारिनि गेजेराव गुलाय गुजाय थासारि खालामालासे खौसेयै मोनसे जौसाङावनो जयै खामानि मावनो ओंखारनांगौ होननानै खावलायनानै थाबैनो थाखानाय आरो आदिबासि हारिनि खामानि मावबाय थानाय आसाजों आखाइ हमलायनानै भेरगाव ओनसोलनि जौगाथायनि सार्थआव खामानि मावनो ओंखारनांगौ होननानै खावलायदों। लोगोसे फैगौ 16 डिसेम्बराव जानो गोनां भेरगाव प्रान्त गवाला हानजाखौ मदद होनो नाङा होननानै खावलायदों रायजो राजाफोरखौ। गसाइगाव इउपिपिएल दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा 3 बोसोर आबुं जाबाय। बे 3 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै बि बक' हानजानि एनएलएफबि केडारफोर आदिबासिफोरनि आनला नास्ला एडिएफ आरो बिपिएफजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोफोरनिफ्राय गासै 1200नि गोबांसिन सोद्रोमाफोरखौ इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयनिं जाफैनाय रायजो राजाफोरखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दोलोआव बरायनानै लायो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारिखौ कुसुगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव खुंफुंनाय जादोंमोन। बिटिसिनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारिनि बाख्नायथाव हाबाफारि। बर'दिन एबा ख्रिस्टमास फैदों, नाथाय दख'ना बायनो हायाखै दुखुथिया सुबुंफ्रा। गोरिब आइजोफोरनो एमसिएलए बिथाङा आगानसे मदद होदों। तामुलपुर जिल्लानि 22 नं बिटिसि बियाबनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारिया गोरिबनि लुबैनायखौबो मोगथां महर होनाय थांखिजों बर'दिन समाव 60 जन दुखुथिया गोरिब आइजोफोरनो दख'ना राननानै होदों कुमारी खातानि पार्केजुलि ओनसोलाव। बिजित गोरा नार्जारिनि बिदि सुबुं अनसायनाय खामानिया थारैनो गोरिब दुखुथिया सुबुंफोरनि थाखाय गोजोननायनि सुदेम बार लाबोदों। दख'ना राननानै होनायखौ गोजोननाय मोननाय फोरमायदों दख'ना मोनगिरि आइजोफोरजों लोगोसे चेयारमेन बिथाङा। बे दख'ना राननाय समाव एमसिएलए बिजित गोरा नार्जारिजों लोगोसे 1 नं पिसिडिसिनि चेयारमेन आजेश गयारी, बिजेपि दोलोनि 3 नं बुथ कमिटिनि आफादगिरि बिजु बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। बिजेपि इउपिपिएल दोलोनिफ्राय 60 आइजोफ्रा हाग्रामा महिला दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जाफैदों। मुसलपुर जिल्ला आइजो बिपिएफनि बानजायनायाव बाक्सानि जफा दं मिलन चकआव थानाय लोक्षि फुजा कमिउनिटि हलाव डिस्ट्रिक्ट वेस्ट मोबिलाइजेशन प्रग्राम लादों। मुसलपुर जिल्ला वमेन बिपिएफनि आफादगिरि प्रतिभा बसुमतारीनि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव मिरु वमेन बिपिएफनि गाहाय नेहाथारि काननबाला बसुमतारी, नेहाथारि उमारानि बसुमतारी, बिपिएफ दोलोनि पिएमबि मेम्बार मालतिरानि नार्जारी, 25 नं बागानबारा बियाबनि बारग' इएम बनमालि बर', 23 नं दिहिरा बियाबनि बारग' एमसिएलए मोनसिं ब्रह्म, 25 नं बागानपारा बियाबनि बारग' एमसिएलए पलेन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। टिकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि हाबाफारि बायदियै 16थि बोसोरारि जखनथाइ मेलखौ खुंफुंदों। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव थानाय सा टिकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि हाबाफारि बायदियै 16थि बोसोरारि थान्दै जखनथाइ मेलखौ गाजा गोमजायै खुंफुंलाङो। बाटासिफोर हालामनि हांमाफुर गामिनि गुदि फरायसालि गुवार गेवलां गेलेग्रा फोथाराव फुंनि 10 रिंगायाव फिरफिलाखौ बिरहोयो दखरा आफादनि आफादगिरि रादाय बसुमतारी बिथाङा।
बे 14 थान्दै बोसोरारि जखन्थायाव आलासि महरै बाहागो लानो हायो एबसुनि दैदेनगिरि आबिद नार्जारि, जेट सरगियारि बिथांमोना। मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिआर सोरखारा दिनै गोदानै गंब्रै बड'लेण्ड ट्रेन्सफार सार्भिस एसि बासखौ बेखेवना होदों। मख'जाथावदि बे गोदानै बेखेवनाय बड'लेण्ड ट्रेन्सफार बासआ गाहायै क'क्राझारनिफ्राय कार्बि आंलं, सिमेन्सापुरि आरो सिलिगुरिसिम हान्थामेलाखौ फोनांजाबगोन। बिटिआर ओनसोलनि बायजोआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि लुबैनाय बायदियै बे बास हान्थामेलानि राहा खालामनाय जादों होनना फोरमायथिदों इएम रनेन्द्र नार्जारिया। क'क्राझार जिल्ला कमिटि अल बिटिआर सुत्रधर इउथ स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायाव 2 घन्टा सोमावसारदों। दिनै क'क्राझार सोहोराव थानाय क'क्राझार गभार्नमेन्ट हायार सेकेन्डारि एन्ड माल्टि पार्पस स्कुलनि गेलेग्रा फोथाराव हुकिया सुत्रधर इउनियन परिषद दाफुंनांगौनि दाबिजों लोगोसे गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय आसाम सोरखारनिसिम दाबि खालामनानै क'क्राझार जिल्ला कमिटि अल बिटिआर सुत्रधर इउथ स्टुडेन्ट इउनियनआ 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। बिटिआर सोरखारा दिनै सा 50 मुलाम्फागिरिफोरनो गिदिंथिंनानै साहा गला होग्रा इ-रिक्साखौ राननानै होदों। मख'जाथावदि थांनाय माखासे सान सिगां उत्तराखन्डनि उत्तरकाशी सुरंगआव 17 सान नांथानानै थानांनाय क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि गामिनि रामचन्द्र नार्जारि आरो सन्जय बसुमतारिनोबो फैगौ 20 दिसेम्बर खालारखालि बे साहा गलानि इ-रिक्साखौ होनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। आसाम फुटबल एस'सिएशननि बानजायनायाव गसाइगाव आसाम स्टेट वुमेन्स लीग खुंफुंदों। आसाम फुटबल एस'सिएशननि बानजायनायाव गरामारा गेवलां गेलेग्रा फोथाराव 15, 17, 18, 19 आरो 20 दिसेम्बरसिम आसाम स्टेट वुमेन्स लीग हाबाफारि खुंफुंदों। बिटिआर सोरखारनि 3 बोसोर आबुं जानायाव बिटिआरनि रायजो राजाफोरनिसिम गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गाहाम हामलायथि बावहरदों। मुवा बेसादफ्रा, जायफोर हाबाफारिफ्रा, जायफोर एक्टिभिटिफ्रा जोंनि समाजखौ गाहाय फारसे लाङो, जोंनि समाजखौ गुबुंले खालामो, बेबायदि मोनफ्रोमबो हाबाफारिनिफ्राय जाहाथे जोंनि माहारिया गोजानाव थानो हायो, बेबायदि बयबो साननो थाखाय, मावनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। आरो बिटिआर गभर्नमेन्टआ, नोंथांमोननि गभर्नमेन्ट, जोङो जिखिनिखौ मावगोन हारिनि मोजांनि थाखाय मावगोन, ओनसोलनि मोजांनि थाखाय मावगोन आरो मोनफ्रोमबो साननाय हनायानो हारि आरो ओनसोलखौ लानानैसो जों खालामगोन। दा नंखायनो बे 3 बोसोराव जोङो गोबां खामानिखौ मावफुंबाय आरो फैगौ समफ्रावबो नोंथांमोननि अननायजों, नोंथांमोननि मददजों माहारि आरो ओनसोल जौगानायनि खामानिखौ आरोबाव गोख्रोंसिन मावनो हागोन होननानै आं मिजिंथिबाय। खुलुमबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावहरबाय।